Hai guys, nih dayo restoran habnasi जों नै. Hai, restoran बै मा हादों मा हादों? हाबखाबाय दा? खामदों दै। ए ओइ restoran बै नै. हाबसै restoranनि नामा नै River Restaurant. River apa? River Restaurant. Rabar. Rabar. Hai, skucil dulu lah kunci. दा थांगासिनो नै सिङाव चावमिन जानो थांगासिनो Sambil dia jadi जाखायो इसां खिथालाय 500 Update moनसेयाव नङा मिथियालै माना मोनो शुटिं लाफाय जागोन आरोना बे खालि जायगायाव शुटिं ओमफ्राय बै न' माबा रुमनो मोजांखा बबेयाव बैयाव ए रुमबो मोनो ओं रुमबो मोनगोन जोंखौ जानो हायाखैसो सानखाबाय बियो सोरखौ जोंखौ दै रेस्टुरेन्टनि याव गाखो थांलाय बबेनिया दोङो मा नाम रेस्टुरेन्ट मा नामलै मा नाम रेस्टुरेन्ट माबा मेनेजारा मा नाम नै जाग्रा अर्डार खालामनो थांगासिनो जोंनो Oli Maha Mahal Mobial Restoran beregasino जोंनाय magar lana eh battery gar lana deh battery handrai nङाब्रा battery battery Salman नोंथांमोना दानबनि बियाखौ जाफैनो हागोन सोरनि बिया माने रेस्टुरेन्टनि बिया आरो थाबाय मबेखौ बेखौ ओरै लोगोफोर बेरायनो फैनो रेस्टुरेन्टआव मोजां दे बुंफिन दे मा रिजर्ट दे बुंफिन Tuguри रेस्टुरेन्ट ब्रा उदालगुरि तुगुरि रिजर्ट ए बर'नि बालाय रेस्टुरेन्ट जाबाय आरोना एकदम लबर गोनजा लबर दफां गोनजा नै मोजां आरोना बेरायनो थान्दा बेरायनो मोजां खर' गैयि मोदाय मा मोदाय खर' गैयि मोदाय सान्ता क्लज नै इसिं रुम दंजोबो फिसानो जिरायग्रा बेयाव जिरायनो हाय ओमफ्राय गाइसफोरा बेखौ दामनो नागिरदों आरोना दामदो दे गाबानो माथो हा बाबा हैबाय गाबाय खाथारासो दामानि रेस्टुरेन्ट माने बे रेस्टुरेन्टआव गोबां माबा मोननाय जायो आरोना मा मोनो बिदिनो जाला बुस्थु मोनबाय दा बेयाव गाखोजायो ना माथो गाखोदे आंनिखौ लागोन गाखोब्रा इयो गाखोआ मोजां नङा बे स्कुटिया मा स्कुटि गेमस्ट्री फार्स्ट लानि मा नाम मोनलाय गेमस्ट्रीनि नाम लाजाया भाइरेल जागोन जोंहासो मा जागोन दे बुंफिनलाय बुंफिन भाइरेल जागोन जायादां जाबाथ' मोजांनि खोथा ओमफ्राय जायाबालाय खावनानै लांगोन लोगोफोरा दंफांखौ गाव नुखायालै इयाव जागोन बेयाव जायाबालाय मा इयाव सिङाव जाजायो दं सिङावलाय मा जानो दे सिङाव बिराद मानसिफोर थायोना नै रुमा नै मोजां नै जानो इयाव जिरायनानै जानो हाउस रुम मा बियो आराम दे बुंदो हाउस रुम माने हाउस न'
मा मा जागोन इयावलाय चाउमिन पक'रा अर फ्राइ राइस जाबायबो जाबायबो इसांल' नै इसांल' सोरबा नै गारि हादों नै नै गारि हादों नै दासो हायांदों एसे मोनाबासो फै बेयाव दासो हनै गारि हनै दा रावबो गैया आरोना इसिं खालिसो नै सिम्बोर मोनजोबो फिथाराखै हनै गारि थांनायसिम दिनैसो आं फार्स्ट टाइम फैदों बेयाव नै गामि खाथिनिबाबो गामियावनो होमबाबो दिनैसो फार्स्ट टाइम आरोना फैनाया बेरायनो होननानै फैदों बेरायनायानो जायामोन एम्फौआबो दिगदारथारलै सिख्लाफोर लाना हायनो बिराद मोजां जायगाया नै सिख्लाफोर लाना हायनो सिख्लाफोर लाबोदो जाग्रा जादो मा जायो दा आमाइनि फिसाजो दानो फैदो आरोना इयाव नै चाउमिन जानो फैदों सोरो इयो गथ'फोर फैदों गथ' लाना फैदों गाबोन बरदिनो थाबायाखैबो ओरैनो माने जाखावसिगोन मा होनदो जाखावसिगोन दे जाखावनो फैदो जोंलाय जाखावगोन ना जाखावा आं लोगोफोर ओमफ्राय आं 3000नि दख'ना मोनबाय ना दिनै दे मा दख'ना ओमफ्राय मा दख'ना बिबार ब्रेन्डनि ओमफ्राय झुमका ओमफ्राय मोनसे गोदान लफाय ओंखारदोंना ए ओमफ्राय गैला बे लफायल' ओमफ्राय गैला लफाय नङालै बिबार ब्रेन्डनि झुमका ए बिबार ब्रेन्डनि झुमकानो नै सिख्लाफोरासो मिथिगोनलै दख'नानि फारसेबा मा होनदो ए हाय सिङाव इयाव थाबाय थायो नामा हाय इयाव हाय सिङाव ओइ सिं दा नै बेवहाय दा नै बे रुमाव थांगासिनो